खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव हितेश बसुमतारी बिथांखौ मासे मोख्राजों रुजुदों प्रह्लाद ब्रह्म बिथाङा बिपिएफनि सासे लाइमोन गांखंनि गोख्रों दैदेनगिरि प्रह्लाद ब्रह्म बिथाङा हितेश बसुमतारी बिथांखौ बान्दरसो होनना बुंदों थामहिनबा मोख्रा होननानै बुंदों जेराव दोलो सोलायग्रा सासे दैदेनगिरि जेराव बेसेन गैया होनना बुंदों हितेश बसुमतारी बिथांखौ जेराव 15 बोसोर गोबां बोसोर माने बे समाव बिपिएफ दोलोआव थानानै बिपिएफ दोलोखौ गोख्रों खालामनानै सरकार दादोंमोन आरो बैबायदि दैदेनगिरि हितेश बसुमतारी बिथाङा बिपिएफ दोलो नागारनानै आथिखालनि जा जौगानाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा जाबायदि खामानि मावदों बे खामानि मावनायखौ मदद होनानै गोख्रों खालामनो थाखाय इउपिपिएल दोलोखौ जगदान खालामनाय बा इउपिपि दोलोखौ गोख्रों खालामनानै फैबाय थानाय समाव सरकार दाहोनो थाखाय बिथाङा इउपिपिएल दोलोआव जगदान जादों नाथाय बेखौ लानानै प्रह्लाद ब्रह्म बिथाङा सासे मोख्राजों रुजुदों जेराव गोबां खेब दोलो सोलायनायखायनो मोख्राजों रुजुजायो होननानै बाथ्रा बुंदों प्रह्लाद ब्रह्म बिथाङा आरो जेबो बेसेन गैला होनना बुंदों हितेश बसुमतारी बिथांनि सायाव गोबां माने अजद दिखांनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों प्रह्लाद ब्रह्म बिथाङा दानिया फैदों हितेश बसुमतारी बिथांनि सायाव माबायदि अजद दिखांदों प्रह्लाद ब्रह्म बिथाङा बिथांनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि आरो हितेश बसुमतारीखौथ' मिथिखागौ मोनफिनो दल सोलायखो दल बाग्रा मानसि नङा होमबा मोख्रासो बे ओरै बारस्लायबाय थागोन बेहा खुनु न' गैया मोख्रा बादि मोख्राफ्रा सानोनो बारहुंखा अखा बारबाय थाबा आंबो गाबोन न' लुनानै लानोसै बेबादि दा जै सान्दुङा दुंबाय बे बावलांबाय आरो मालाय दा बेबादिनो हितेश बसुमतारीया सासेबो गावजों लांफानो हायाखै मुसलपुराव बरंस मुसलपुराव बिपिएफआव हाजार मानसि हाबगासिनो दं दा बेवहायबो बुजिनो हायो एबाराव जोङो मुसलपुरावबो मोजां रिजाल्ट खालामगोन जोङो 25टानि गाहायाव मोननाय नङा आरो बारासो मोनहैनो हागौ आरोखि दा जोङो गाहायाव 25टा लादों हायोबा जोङो 30टाबो मोनहैनो हागौ दा ओंखायनो बिपिएफ सरकार जागोन आरो